Boroni, promote Boroni. राजबंशी आदिवासी एसटी দিব নালাগে বুলি কই হে मोननै आयदानि सायाव रायलायनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव लिरखादों स्पष्ट लिरखादों खिन्थु बिथांमोना जाहैबाय मा मोनसे जाहैबाय मा सनितपुर डिस्ट्रिक्टनि मोजां खौरां बिथांमोना मा बुंदों बिटिआर सरकारखौ बेखौ आं फोरमायगोन आरो लोगोसे भिटिराज नारायण देब मेसनि सायाव आङो बाथ्रा बुंगोन दै आरो बिनि सिगां बिसोर मोननैखौ बुंनायनि सिगां आङो मोनसे भिडिअ देखायगोन नोंसोरनो बे भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोबानो जाबाय आरो बे दृश्यआ मानि नोंथांमोना बेखौ मिथिथारनांगोन आरोना बे दृश्यआ बाहा जानाय बबे डिस्ट्रिक्टआव जानाय आं बे दृश्यखौ नोंथांमोननो खिन्थागोन खिन्थु बिनि सिगांसो आं मोननैसो बाथ्रा बुंगोन सिगां बेनो जाहैबाय मा आसलथे नोंथांमोना मिथिगौलै बे भिटिराज नारायण देब मिसा सोर भिटिराज नारायण देब मिसालायनो राजा बंस'नि मानसि होननानै बर'आव बेखौ लानानै फैदोंमोन नंगौना नङा दे भिटिराज नारायण देब मेसखौ राजा बै समनि बर' राजा बंस' फोलेरनि मानसि होननानै थालांनाय होननानै बेखौ लानानै फैदोंमोन आरो बेखौ रामफलनि जेनेखि रुपनाथ जेनेखि मेम'रियेल फिल्डआवहाय बेखौ दोलै नोगोरै बरायदोंमोन सोरनि लिड खालामनायाव सोरबा कमेन्ट होनो हागोन ना सोरनि लिड खालामनायाव बरायामोन दे नोंथांमोना बयबो मिथिगौ बेनो जाहैबाय मा जनजाति सुरक्षा मन्चनि दानि दैदेनगिरि दावराव देख्रेब सार बिथांमोना लाना फैदोंमोन बेखौ भिटिराज नारायण देब मेसखौहाय बिथांमोनखौ लाना फैदोंमोन आरो बिजों समाव बिथाङा बै समाव इउ पि पि एल जोंबो थानानै खामानिबो मावदोंमोन नङा होमबा नाथाय बिथांनि केलेंकारिनि थाखाय इउ पि पि एल निफ्राय आउट जानांबाय बियो बा दिनै जों नुदों कि बे भिटिराज नारायण देब मेसआ एबा जाय बर' गोदोनि राजा फोलेरनि मानसि होननानै बेखौ लाना फैबाय नाथाय बियो दिनै बर'खौ सावनो नागिरगासिनो दङ बर' हारिखौ बियो सावनो नाजागासिनो दङ दा ओरै माबा मुंसे बुङो ओरै मोनसे बुङो ओरै मुंसे बुङो मा होनना बुङो बेखौ बादामालि नङा होमबा बादामालिया जाहैबाय मा दाउबो नङानो जुनारबो नङा स' बिजोंसो रुजाया होमबा दा सोरखौ भिटिराज नारायण देब मेसखौ होनना बुंदां बेखौ होमबा जों दा बादामालिजों रुजुनोसै नङा होमबा साला दिनै बियो माबायदि बाथ्रा बुंबाय थादोंलै मा बर'नि एगेन्स्टआव फुरा खोथा बुंगासिनो दं बियो राजनितिनि एगेन्स्टआव नंबासो बर'नि एगेन्स्टआव बियो खामानि मावगासिनो दं बुंगासिनो दं खोथा बुंगासिनो दं बे होमबा बेखौ बर' फोलेरावहाय राजा फोलेरनि मानो लाबोआ बै समाव बबेनिफ्राय बेखौ माने दांग्रोबनानै माने बिजिरसंनानै बोरै राजा फोलेरनानै लाबोखो दाना बर'नि न'खराव सुनिबोनाय जायाखै होनबा बियो बर'नि न'खराव सुनिबोना लाबोबाय दाना बर'नि न'खराव दिनै सुनिया हाबफैबाय दा नङा होमबा जा गोदाव सोराव फेथेब फेथेब बुंगासिनो दं दा बेखौ आं नोंथांमोननो दा खिथागोन बिथाङा मा बुङा आरो बेजों लोगोसे सनितपुरनि गाहाम खौरां जे सनितपुर जिल्लानि माखासे रायजो राजाफोरा दिनै बिराद खुसि मोन्दों जे सनितपुर जिल्लानि बा बै गफुर हालामाव गोलैनाय जे 46 गामिया जे बिटिआरआव हाबफाजोबसिगोन आरो नेक्स्ट हाबबावगोन दा बेखौ खोनानानै बिराद खुसि जादों आरो बिथांमोना दिनै प्रेस मिट एबा दिनै माने प्रमद बर' लं लिभ होननानै बुंदों फेरेंगा लं लिभ गोबिन्द लं लिभ आरो एबसु लं लिभ बेफोरबायदि होननानै बिसोर स्ल'गान होदों बिथांमोना होननाय बायदिबा जेब्लानाखि बिटिआर जादों बिटिआर जानायनि उनाव बिथांमोना एसे एनै साइज मोन्दों होनना बुंदों मालाबा लामा बायनाय माबा खालामनाय खिन्थु बिटिआरआव हाबाखैमोन थेवब्लाबो मोन्दों नाथाय सिगां समाव 17 बोसोराव जेबो मोनाखै होननानै बिथांमोना बुंदों आं बुंनाय नङा दै बिथांमोनानो खुगाजों बुंनायसो बेनिखायनो नोंथांमोननो खिथादोंल' स' नोंथांमोना दृश्यखौ नायदो खिन्थु बिनि सिगांसो आं मोनसेनिसिम दृश्य खिथानो थांगासिनो दङ बे दृश्यखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर दिनै रादाबखौ आं बेखौनो होगोन नोंथांमोना नायनानै नोंसोरनि खोमाजों खोनासंनानै लादो स्पष्ट नोंथांमोना माने बुजिनो हागोन दे खिन्थु भिटिराज नारायण देब मेसआ जों थालाना सोंदो बिथाङा मा बर'फोरनि मानसि मारना नङा सोर लाबोआ बेखौ नोंथांमोना बुजिना लादो तामुलपुर डिस्ट्रिक्ट লৈ গ'ল যে তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্টত লৈ গ'লে আমি এইখন ৰাস্তাইদি তাৰমানে এই পাগলীয়া নদীৰ বুকুৱেদি পাৰ হৈ আমি তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্টৰ কিছুমান কাম কৰিবলগীয়া হ'ব গতিকে যিহেতু ইয়াতে যাতায়াতৰ সুবিধা নাই দলং নাই আজি 6 মাহ ধৰি ইহঁতে তাৰমানে অহা যোৱা কৰাৰ অসুবিধা আমি পাগলীয়া নদীৰ Boroni, promote Boroni, Ronjit बसुमतारीनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे बिटिआर सरकारखौनो जोङो सापर्ट खालामगोन जों आरो गासैबो बे सनितपुर बिसनाथ गासैबो जोङो नैबे बिटिआर सरकारखौनो सापर्ट दं होननानै जों सानो थांनाय सिगाङावथ' जोङो जिबायदि जोङो मोनथाय मोननांगौमोन जोङो बेखौबो मोनाखै दा लामा दालांफोरखौबो जोङो सिगाङाव मोनाखैमोन नाथाय नैबे बिटिआर सरकार हाबनायनिफ्राय जोङो लामाफोरखौबो दालांफोरखौबो एसे साहाय्य मोननाय जादों आरो सिगाङाव जोङो এটা কথা অসমীয়াৰ এটা কথা আছে
যে বেজী যে শুই থাকে নহয় আৰু চালনী থাকে, এই চালনীয়ে কয় বেজীক যে চোৱাচোন বেজী, তোমাৰ পিছফালে ইমান এটা সৰু ফুটা আছে। তো বেজীয়ে তেতিয়া কি কয় নহয় জানে, এই চালনীটোক বা আমি যে ধান চাউল চালা জাৰা কৰো চালনী বুলি কওঁ, বেজীয়ে তেতিয়া কয় যে চালনী তুমি মোৰ পিছফালে ফুটা দেখাটো দেখা পাইছা, কিন্তু তোমাৰ দেখোন গোটেই দেহাটোতে ফুটাই ফুটা। তো তেনেকুৱা কথা যে ৰাজু নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াক মই যদি উত্তৰ দিব লগা হয়, মই কলো না লাগিলে মই তেখেতসকলৰ ডাঙৰ ডাঙৰ নেতাক উত্তৰ দিম। ৰাজু নাৰ্জাৰী কোন? ৰাজু নাৰ্জাৰী যদি ইমান জ্ঞানী, তেতিয়াহ'লে তেওঁ যেতিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এপছুৰ নেতৃত্ব দি আছিল, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যেতিয়া জনজাতীয় ট্ৰাইবেল মানুহবিলাকৰ ৰক্ষণাবেক্ষণৰ কাৰণে যেতিয়া ৬ জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণৰ প্ৰস্তাৱ উত্থাপন কৰা হৈছিল লোকসভাত 2019 চনত, তেতিয়া প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন সংগঠনৰ সদস্যবিলাকে 2019 চনত মাঘ বিহুৰ ভেলাঘৰত মেজি ঘৰত ৰাজবংশী আদিবাসীক এছটি দিব নালাগে বুলি কৈ সেই এছটিৰ বিল কপি বা প্ৰপ'জেলখন মেজি ঘৰত জ্বলাই দিছিল। তেতিয়া ৰাজু নাৰ্জাৰী আহি ক'ত জ্বলাই দিছিল নেকি? ইমান যে তেওঁ নিজকে ট্ৰাইবেল নেতা বুলি ভাবে। যেতিয়া প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন সংগঠনৰ সদস্যবিলাকে বা বিভিন্ন তেওঁৰ সাংগু পাংগুৱে বিভিন্ন লোকক বাংলাদেশী বুলি কৈ বাংলাদেশী হিচাপে কমপ্লেইন দি NRCৰ চেণ্টাৰে NRCৰ কেন্দ্ৰই গৈ অভিযোগবিলাক দিছিল, তেতিয়া ৰাজু নাৰ্জাৰী ক'ত আছিল ভাই?